आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै मन्दिराव थांनो हादों आरो साहा लोंनो नागिरदों। दिनै पुर्निमाबो ना, ओमफ्राय मामोनलाय दिनै आमथिसुवानि मन्दिराव साहा लोंगोन। ओमफ्राय माबा बाथौ सावा आरो ने आमथिसुवायाव, ओरैनो साहा लोंनायल' रायजोयै। ओमफ्राय दा थांगासिनो जों नै आब' आं। लामायाबो एसे गोजान जायो। फिसालायालाय थांबाय? आं नै मन्दिराव फैबा मन्दिराव गोबाय देरासो मन्दिरानो जोंना। नै बिमानि खर'आवसो थायो नै दावैसाया। बिमानि खर'आवसो थाबाय। बिमाया हाला ओमफ्राय ओंखार दिं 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 दिं। हाय लायाबा हाय nih hai Resket bab दिनै बिदिनो जालायगोन नामा रायजोआ? माथो साहाखौनो लाव लाव संयो। नै साहा बिसिदों नै होबाय सासे नै जानाया आसोला जादो नै आयंआ होबाय जादो। सेरनै माबाया नायलाय नाङा। फैद' जोंना मेथाइ रानग्राया मोननै होलांखा। मा बायनायखौसो रोङा आंनि फिसालाय। नै दा थाब मोनबाय ओमफ्राय नै मोनसिगोन। दा हरदोलै नै दा मोननाय नङा। ओइ दा थांग'थारगोन। रायजोनि साया थावसिननो होननायसो जाबाय। फुग्लेग्लेव नै सायानो साइस गैथारा। फिथे काप गंसे लाबावलाय। नायवा लगायबाय लोंदो। दांनाय नायदो बिदिनो दा लुस्लाय होआ ओरैबायदि न'आवबो थोर माबाय लोङो। ओरै जालायगोन ओरै जालायो। दासो मोननाय खेलामोन नोङो हांसो खेमा लाखुमानानै दा साहा लोंजोब्बाय लोगोफोर रायजोफ्रा। आमथिसुवायाव साहासो लोङो जोंना गुदुं मालायफोरना फिथाइ सामथाइ जायोबा गाबोनसो फिथाइ सामथाइ जायो ने। ओइ सपना मोननिखौ जाहैगोन जा गोथाव जायो।